हेल' लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ सोर बरनाय थाबाय गोबां नायगिरि बिथांमोना सोंबाय थादोंमोन जे रेशन कार्डनि गोदान एप्लाइ माब्ला जागोन होननानै स' बिदिब्ला रेशन कार्ड गोदान एप्लाइनि सोमोन्दै दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आबुं खौरांखौ नोंथांमोननो फोरमायनानै होनाय जागोन। माबोरै एप्लाइ खालामनांगोन, डकुमेन्टस मा नांगोन, लास्ट डेट बायदिफोरनि सोमोन्दै बिदिब्ला भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंबोबाय थादोंमोन जे रायजोनि साफ्रोम गोरिब नखरनोनो बेसेन नाङै माइरं एबा रेशनफोरखौ मोननो थाखाय रेशन कार्ड होनाय जागोन होननानै गिबि मन्थ्रिनि फोरमायनाय बायदिब्ला फैगौ 6 दाननि गेजेराव रायजोनि गासै 50 लाख नखरनो रेशन कार्ड होनाय जागोन होननानै बुंदों। स' दा बेनिनो एप्लाइ एबा आर'जलाइ गथायनाय हाबाया माखासे जिल्लाफोराव जागायबाय। जुदि नोंथांनि नखराव एबा नोंथाङाबो दासिमबो जुदि रेशन कार्ड मोनाखैब्ला बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हासिगोन। आरो बेनि थाखाय माबोरै एप्लाइ खालामनांगोन, बबेयाव एप्लाइ खालामनांगोन फैदो मिथिनानै लानि। অন্ত্যোদয় আমাৰ লক্ষ্য। যেতিয়াই আমি ইলেকশ্যনৰ মিটিঙত যাওঁ, দুখীয়া লোকসকলে কয় যে আমাৰ ৰেচন কাৰ্ড নাই। আজিৰ সভাত আমি সিদ্ধান্ত ল'ম, আজিৰ সভাত আমি প্ৰতিজ্ঞাবদ্ধ হ'ম যে অহা 6 মাহৰ ভিতৰত আমি আৰু 50 লাখ ব্যক্তিক আমি ৰেচন কাৰ্ড দিম, বিনামূলীয়াৰ চাউল দিম। সেই সিদ্ধান্ত আজি আমি ৰাইজৰ আগত ক'ব। बे रेशन कार्डखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथाङा जेरावबो थांनांगौनि गोनांथि गैया। जुदि नोंथाङा बिटिआर हालामनि थागिबिब्ला पिसिडिसिनिफ्राय नोंथांनि नखराव मानसि थांनो हागौ आरो बिथांनो नोंथांनि नखरनि गाहाय सुबुंनि मुंजों लोगोसे नखरनि गासै सोद्रोमा थामहिनबा फेमिलि मेम्बार्सनि मुंफोरखौ होनो नांगोन आरो बेनि थाखाय जेबो डकुमेन्ट्सनि गोनांथि थानाय नङा। आरो जुदि नोंथांनि नखरसिम रावबो सुबुं फैयाखैब्ला नोंथाङा नोंथांनि पिसिडिसिसिम थांनानै पिसिडिसिनि चेयारमेनजों लोगोसे खौरां लानो हागोन। बेबायदिनो नोंथाङा जुदि आसामनि गुबुन जिल्लानि थागिबिब्ला अब्ला नोंथाङा ओनसोलनि ग्राम पन्चायतसिम थांनानै बेनि खौरांखौ गोरलैयैनो लानो हागोन। नाथाय नोंथांमोना मोनसे खोथाखौ गोसो होब्लानो जाबाय जे बेनि एप्लाइनि खामानिया गासैबो डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङाव मावफुंजाजोबाखै, थामहिनबा गासैबो डेभेलपमेन्ट ब्लकआव दासिमबो बेनि अर्डार फैजोबाखै। बेखायनो जायफोर ब्लकनि सिङाव दासिमबो अर्डार फैथ'वाखै बिदिब्ला बिथांमोननिसिमबो हयथ' फैगौ सानसे साननैनि गेजेरावनो थाबैनो अर्डार फैनो हागौ। थेवबो नोंथांमोना खनसे खौरां लानो हागोन। आरो लास्ट डेट होननानै बुङोब्ला बेवहाय उदालगुरि जिल्लानि फुमाव फोरमायनाय बायदिब्ला बेनि जे लास्ट डेट बियो थागोन फैगौ 15 अक्ट'बरसिम थागोन होननानै बुंदों।